Good evening, viewers nोंथांमोन. दिनै कार्जि हारभेस्टिं खालामनोसै. Third time. दाम गैया दा 50 थाखाल'. उपाय गैया. फाननोसै गायनोसै. खानोसै. नै नोंथांमोन. Lemon harvesting. Third time. नै थखा मालिं थायदों. खालामनोसै फारसेनिफ्राय आरो नै गोदान थायलायबाय. बेयो 12 मेया थायनाय लोगो लोगो बिगार बारलांखाबाय थायो बिबार. दाम गैथारा रायजोफोर पुनाव 80 थाखा 70 60 बिदि थांदों. उपाय गैया. ओंखायनो दै बारा गायासै नै बेखौ खालामबाय. आरो लाफानोसै नेक्स्ट बाजाराव एसे